जों जोंनि जिरायनाया साब डिभिजन आन्दाराव थांनाय र' बिसेस खायो र' खैरपुर ब्लक मान्दाय ब्लक बेलबारि जिरायनाया ब्लकनि जे आमचे जों पुसन थांनाय र' बिनारा जों वानसुलायखा जिरायनाया SDM नि आन्दाराव जारा जेतों थांनाय र' जों दिनै একটা সময় जिरायनाय SDM जों डेपुटेशन होनानै बागै थांताङो हाके जों मेमोरेन्डाम साबमिट खायो त्रिपुरानि मुख्यमंत्री हाके जोंने त्रिपुरानि जे राज्यपाल दायित्व मानजाक बिनि यागो केंद्रनि होम मिनिस्टार अमित शाह प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी जिनि यागो जों जे मेमोरेन्डाम चिनाम सगैना तखे जों आरो साबमिट खालि बागै तिनि जों आरो डेपुटेशन तामनि बागै हिनार साइमनो जे ओ कয়েক दिन जे ताबो त्रिपुराव विशेष खायै हहम ददम खालाय जरा जेथिनि जे इलिगल माइग्रेन्ट तयै गोबां मा कन्ट्रिबिउसन फाइलेमोन जों नुगो नरक माध्यमे मिडियानि माध्यमे जों नुगो गोबां मा कन्ट्रिबिउसन फाइलेका केमनो खायो हमका केमनो खाया हमका अनेक किसमनि तका फेबा तिना ककनो साना मजो जे ओ डिमान्ड त्रिपुराव आंचलिक आसायमानि 1967 सानाव 1967 साना 1967 जे जागाव आंचलिक आसामनि मेन उद्देश्य मेन कारण जेटा जों फातारनि फाइनै बरक बाय हाके बुनि दफानि बरक बाय जों त्रिपुरा जारा तंनार जों सुचन खालायजाका सेक जाका हानां पिनां खालायजाका निनि आनि जेटा तंमाने खेत पान्थ जत तंमाने बेबाग जाकानो जों बन्चि तंनो दगि फिका बरक बाय अबन बागै साल कलक मारमै बिसि कलक मारमै दिमाना तिने जों आन्दोलन खाय तंमाने फेबा आबक जों साइमका थाना जून 19 तारिख जून मास 19 तारिख केंद्रनि होम मिनिस्टार श्री ऑनरेबल अमित शाह जी वो साकलाय रेखा जे 30 दिन बिसिङावनो जरा फाटानि फायनाय इलिगल माइग्रेन्ट हाके रोहिंग्या फायनाय रखना जों 30 दिन बिसिङाव लाथि उस्तार वय इन्डियानि तिखलाय रहनानै होनमान जों बिनि बिसिङाव नुखा अबनो रगैनो जों ताबुक जों जरा जे त्रिपुरा हाव जरा जों तंनाय त्रिपुरा सारा विशेष खायै जों साइमनो त्रिपुराव ताबुक प्राय ताबुकनि गभर्नमेन्ट हिसाबाव जे जों माने जों 31 से ताइ तो बाकी बरक 69 बरक पार्ट नों तका फेबा ताबुक जुदि ठीक मते जुदि सेन्सस जों हांखाय ताबुक बरक ताइबु गोबां फाइ दङ कन्टिन्यू फाइन दङ ताबुक नुखा जों खरचा खरनो त्रिपुराव फाइ रमखा फनुखा फटो फनुक जका खरचा खरनो रुतुबि रमखा फेबा आबक कुनु गभर्नमेन्ट साइट मुंबाइया अब पाब्लिक मुचुङै रममानि बागैसे वनि बागैनो जों वानसुक माने सारा इन्डियानि बिथिङाव जों गोबां मा स्टेटआव जों मुख दंहा आसाम हाइ थाइरगा जों गोबां मा थायो जों नुगै दंहा जे स्टेटनिनो मुख्यमंत्री मानजाक बरक बस सम्पूर्ण दायित्व नावै फौजि तलायै जारा जे फातानि फायनाय इलिगल दंनाय हाके रोहिंग्या रकना ति खालायनायनि बागै बरक से जुदि हाके उस्तार रैसि सककै नानि रङै तंनानै जगत त्रिपुरा कायसा डिटेन्सन कैम्प खालाय बरकनो चंबुइ तंनानै बागै जेटा टार्गेट खालाय तंमान हाय त्रिपुरानि मुख्यमंत्री ताङै खालाया त्रिपुरानि मुख्यमंत्री नाखे बखे फातानि फाइनायनि सापर्ट खाय आबा ककनन सानमो जो जरा CPM खाय तंनाय BJP खाय तंनाय IPF खायनाय हागे चिकन आंचलिक दब खाय तंनाय त्रिपुरा सानि नेता र नरखे फातारनि फाइनायनि सापर्ट खाय फातारनि फाइनायनि जुदि सापर्ट खाय हांखाय त्रिपुरानि जुदि मुख्यमंत्री हाके बिनि लगि चंताय जत मन्त्री तंनाय र जुदि ताङै सापर्ट खाया दोदेन सापर्ट खाय हांखाय निनि बिसिंतै नंनि मिडियानि बिसिंतै जों बंनि कक नाना नां माने फेबा ताबुक जों खानाया अबनि कारण तामो वनि बागैनो जों साइमका सुदो त्रिपुरा मथान बागै सिमदा फातारनि फाइनायनि खालायनो बागै बनि सिमदा दायि बनि सिमदा त्रिपुरा मथानि बागै सिमदा दायि चंजाक बरके अबनो मार खालायनो अबनो कक मा सानायनि अबनो बागै सिमदा चं अबनो बागै आं सानबो चंया जदि हिंखाय फातारनि EM र ताबो जों नुखाबले CPM रनि तमु नुखानाबले CPM र 35 बছর 5 বছর পাস বাদ খাইয়ে 35 বছর কন্টিনিউ চাইতে কন্টিনিউ 25 বছর চাইতে মান পরেব অবহাই সামন কোন খাই জায়গা মালাসে बोसोर साबनि बुरा सारकनि सापर्ट दावै हाके गोबां मा सामं सिरांनि सापर्ट दावै सरकार सामान जों नुखा साबो बना आपर सापर्ट दखा साबो बना आजागाव बिसिंतै गुप्तचर खालायखा जोंखौ सियादाबा बनि बागैनो ताबुकबो
CPM ni jara khlai tongnero kok khaisa pono saya homon bai kaisa kok bupuya tamni karon wan bai chung sanama chung dai tipra mothani sigia jot MLA ro jot chigon rasaniti khlaine ro or batai tamo party tongsen ba tak ongkholainen jing khlable sangori khadi ongkhode o jora si sabai tong hable tabo hunkai neta bai neta bengai lene neta hambe kok chalane aro se phailai chible wan bai dang sawa jara je abang nong media bisa komen khanya bang bang sawo nogo tong do sial pondit tang de komen chibe hamya khabai kaisa program kaisa jukte bo phaya buina hamya sanane buina na sanane buina walai nane je komen khanya bos tab chine tirpra neta tiprasar no walai ton ble sabo walai de jara hamya komen khanya kaisa na sabda ka hamja po je kubui sanai ke bokba musuk po sei po nang juri sei nang juri o chanai nan sei ke nang sei ta hage nang sei ni basa buci ta nang juri musuk ke nang musuk na ta awan bagen nang musuk basa buci ta wak ke wak sana nang ba wak ko ku buju hai ke nang bai buji ke nang bai common khaiman ba bon bai common sitra khanya ro bang sau comment khanya ro bang sau ta wala di nong ni biching te kabang man tar walai tong nong ni biching te kabang man tar hamya salai tong বাস্তব থাকে সামুং খাইবেনি নগদ তংতে পণ্ডিত তাংদে বহুত পণ্ডিত লোকখা আং তাব নখা ছানা হেকে থাংমানবা নখা সাকা আং তাব আথুনি খানা হেকে খাকমানবা মানিয়া বুজিनो नांनाय কক সামা বাইसिमनिया प्रेक्टिकल सामुं खाइनाय जों ताबुक साक जरा जानि लाइन 91 सिबि ताबुक साक जरा कय बছর होनाय दे 91 से ताबुक साक जरा जों प्राय 5 বছর आंचलिक खाइ दंमानि जों खेरा सरकार दफान हामदों खालाय दं नालाय बोसोक मा खारका बोसोक CPM नाबल नग माथुया खालाय बोसोक रिपिर जाका नग सानजोन माथुया खादु खनांगौ अ दफान बर तिप्रा सरक आहायनो तासखारि कक बायसिबो सामांया सिना नांनाय साबो सुक जरा आंचलिक जुदि असुक जरा कक सपाया हांकाय आंचलिक तिप आगिनि सिबो जुदि अ तिरफ्रा हो तंनाय र कक काया हांकाय ताबुक अ पोजिशन फाफायगमो बय खालायै बय सावैसो बताबो अ जागाव ताबो साइबानो कताल फाइनर आहायनो जाते पक साइबानो निसे संग साबखाय तापक दि सानाय मोसापकना साजानाय मोसापक जाबाय जरा जे आगिनि सिबि खाइ फैतंनाय र बरफोर मिला कबैमिया बयनो कन्ट्रोभार्सि ताखायदि तावालाय रदि आं सावो जरा सपायगा जों ताबो केखनानै आसुक जरा अ दफानि बागै जागि आथिन आंचलिक खालाय तंनाय र बरमस जों माखौ चिनसे सिनियर बहुत सिनियर अनेक सिगां खालायनाय दङ बरम जुदि माहाय खालायाखै जों पयसनो साइनिया बरमनि बिसिं खालायबायनो खारै तरै बुजाक तकजाक अनेक किसुमानि करेबा जों फैब्ला बोसोक सगायका आंचलिक खालायना थांतनि साहस नग काइबो फायका तमा बखौ दलफो दाखुकनो द किरनाय दारकुकनो द किरनाय दामब्रा द किरनाय बोसोक किरियै फाय असुक जरा सफाय फैमेने आखु बुइया कक साजागो नखु बरनि सासो आं लेखा परा क्रै बो लेखा परा गना अ जरा लेखा परा गना आदाबो लेखा परा गना बाबु गयाबले जरा जे आबुक ना बो जे आबुक गया जब तब एक जगह फैने आबल शिकार खायो जे बाक्सबा चाकरि खायनाय बाक्सबा पलिटिकल खायनाय बाक्सबा सामुं थांनाय बाक्स इन्जिनियार दंलायनो गयाबा जे खालायनाय नङा नङा हाके खाता सबायदि अबन बगैनो जों दिनै अब हाय मुते माने दिनै जेखिनि अरनि जेरेलि जों हाके खानांगोन जों दिनै दिल्लीना टार्गेट खालायै मुख्यमंत्री ताई त्रिपुरा गवर्नर न उद्देश्य जों मेमन साबमिट खालामनो थांगौ अबन बगैनो दुखु लांदों नङ बेलायके हामबाय रय आनि कक सामना सकना त्रिपुरानि जत त्रिपुरा खानांनाय तंगाय जागा खालाय जोंना तंगाय नरक अबन सापोर्ट खायदिनाय आनि किसा कक सामना सकना जतन हामबाय नंनि बयस नङै मानो आनि साइ बयस नङै मानो फेबर राजनीतिखौ सिनसे अकरादा राजनीतिखौ सिनसे अकरादा आं कक सानो आं केबो वालायनि कन्ट्रिबिउसन थाखाय जाना केबो बाय जों वालायनो नथांया MDC ngै मानो MDC या बङै मानो असुक जराखे 91 इसमें राजनीति को इन्वॉल्व हमें MDC बुफुरं खाबा महाराज भाई ए मात्र साइपस चुकले MDC आमन MDC या सेंट्रल जों सामखाय दंब्लासा कोनफोन चुगा हाय चुगा नों आं अकगन मुइदो मानो जे CPM न साबो सापर्ट खाय बैकग्राउंड मोनासे देखिसा केबो सिया साबोनि बैकग्राउंड साबो तामो खाय दं
bo bahai khai tong kebno abono salaina naya jottoni itihas dong tirpane itihas jodi patai kholaga bo pata bo pisna bo sabone buddhi sijak tong obo saimane to abo hai kebno kondo bise khaioi jeng om hai ki todi tong lai khangana da phane bagai illegal migrant tikhlai na bagai abo sini main chai tung tong nangnai omno wan jeng samma khaina nei jottoni ko bo amba ang to tak sanamo chumane au जों सेपारेट स्टेट सानमाने थाखो जों ग्रेटर टिम्बारलेन्ड सानमाने आंलाय कुनु दिना तिरपनानि जियाव जों ताबुजे इलिगेल खालायनो हिंतक माने जों अर द फासे थिगनायाखौ जों कायसे सिङालायाखौ पक सिमसि सालाय दंखौ निनि बबाय दंनाय बनो सापर्ट खायचे बनो याखराय रिसि कासारि दंखौ आंनि मतले जों जुदि केन्द्र जुदि याग्रियाखै अ तिरपुरा दंनाय र बोले जों कुननो सम्भव आबन बखि केन्द्रना आलादा टीम खाय पुस खाय जुदि रह जाय सम्भव खर्च खंनाय एकदम माने सिनेमा हाय मासा बांनि रमै खायने रंना सिबि रहरना फिलिक सके कमाय थागना असकने कुननो चंगताय रहरमाया आबन बखि केन्द्रनि समस्त क्षमता केन्द्र कमिटि खालायगोन जों माननाय